बेखौथ' धोरोमनि बेलायाव बयहाबोथ' मोनथाय थानाया थायो। दा जों उन्दैनिफ्रायनो जेखौ जोङो गावखौ जोङो बिमा बिफाया बाथौजिमखौ खालामबोदोंमोनब्ला आरो बै समावबो आंहा गोसो दं आं बाथौखौ लिरदोंमोन। आं दहाय आंनिया बिबुंथियाव बेखौनो होनदों जे जोंनि भारत हादरनि संबिजिदा बयखौ मोनसे मोनथाय होनाया होदों। दिनै मोनसे सेन्सास जागासिनो दङ। बेवहाय बर'फ्रा गावखौनो गुदियै बाथौजिम होनना सानना लायो बादियैनो जों खावलायनो हायो आरो जों गुरैयै खावलायनो नाजादों दिनैनि समाव। जाय बर' फिसाफ्रा बर'फ्रा गोदोनि खोथाखौ साननानैबाबो जायफ्रा गोबाङाथ' जोंनिया धोरोम नङा होननानै बुंबावदों। जोंनि बर'फोरनि धोरोम बे बाथौ धोरोमनिफ्राय गोजानाव थानानैबाबो गुबुन गुबुन मोनसे लामाजों बिथांमोना गावखौनो धोरोमनि बेदर आध्यात्मिक चेतना लाबोनो नाजादों। बिथांमोनाबो गोबांखौनो आं नुदों जे बिथाङाबो सेन्सासनि समाव बाथौखौनो लिरगोन होननानै बुंदों। आंहा गोसोआव दङ दाखालि आं क'क्राझाराव माखासे माने गेदेमा जोंहा सतसंगि सुबुं माखासेखौ आङो लोगो मोन्दोंमोन, गेदेमा सुबुंफोरखौ लोगो मोन्दोंमोन। बिथांमोनखौ जोङो सावरायनायाव ओंखारदों जे जोंनियाथ' धोरोम नङा, जोंथ' बाथौखौनो लिरगोन, बेबायदि बाथौजिमखौ लिरगोन होननानै बिथांमोना बुंदों। आरो बेबायदिनो आङो खावलायनो सानदों। नाथाय आङो बेखौथ' आरो जोङो दिनैनि भारतनि संबिजितखौ नायोब्ला सोरखौबा जों इम्प'ज खालामनायनि बाथ्रा नङा। नाथाय बाथौखौ रावबो मिथियै गैलिया, बर' होनब्लानो बाथौखौ मिथियै गैलिया। गेजेर ससेयाव बबेखि थांदों बबेखि मादों जों बाराद्राय रावखौबो गाज्रि साननो हाया। नाथाय नै समा बर'फोरनि थाखाय फारसेखै राव, फारसेखै जाहाथे धोरोम, बेखौ माने मोनसे सिनायथिनि थाखायबो जोंहा गोनांथि जानानै फैदों। आंनि गुरै खावलायनाय बेखौल', जों जुदि बेजोंबो जुदि जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ होनो हायोब्ला वाइ नट उइ प्रसिड दैट। नाथाय गोबाङानो गोबां लामाजों बिथांमोना बे आध्यात्मिक लाइनखौ बिथांमोना खालामदों। बिथांमोना गावनि गोजोननायनि थाखाय बिथांमोना खालामो, सोरबाफोर खालामगोन। बेखायनो आङो जोंनि बाथौआरिफोरखौबो बुंनो सानदों, जोङो बारा मालायखौ गोरा गोरायै बुंनायनिख्रुइ जों अनसायनायनि गेजेरजों जोंनि खोथाफोरखौ जों हायो नामा जोङो बेबायदि जोङो फोरमायलांनांगोन। होनब्लासो जोंनि गेजेराव अनज्लायनायनि गेजेरजों नैबे गोनांथिनि समाव बे आबुङै जाफुंहैगोन, बे आंनि फोथायनाय दङ। गुबुन हारिफोर बेफोरबो नोंखौ होनदों, बेफोरखौ नोङो डिबेट खालामनायनि खोथा नङा। बेफोरो जाबाय सावरायनायनि गेजेरजों, आन्दाजनि गेजेरजों जों बेसे बुजायनो हायो। बिथांमोनखौ जोङो गाज्रि मोननायनिख्रुइ, आंनि बुंनाय बेक्तिगत, बिथांमोनखौ गाज्रि बुंनायनिख्रुइ बिथांमोनखौ जों बोरैहाय जोंनि खोथाफोरखौ जोङो बुंनो हायो, बेफोरखौ जों नाजानो गोनां जादों। जोङो जानला मानलाय नोंथांमोना बेयाव थांदों होननानै जोङो बुंबाय हाब्लाबो जालिया, माखासे मानिया थांखाजोबदों। बेखायनो दिस इज द राइट वे हाउ वी केन कनभिन्स देम। जोंनि बाथौआ बर' हारिनि बेसे गोथार आरो बेसे गोथौ आरो बेसे गोजाम, बेखौ जोङो फोरमायनो हायोब्लासो, जों ओंथि बहरायै फोरमायनो हायोब्लासो जोंनि मालायखौ गाज्रि मोननायनिख्रुइ जों मोजां मोननायाव लाबोफिननो हानायनि मोनसे राहा दङ। बेखायनो आं नैबे समाव आं बयखौबो बर' फिसाफोरखौ खावलायदों, बा बर' हारिनि सुबुंफोरखौ आं खावलायदों जे नंगौ जों फोथायो बर'आ हारि हिसाबै जोनोम जाजेननाय लोगो लोगोनो बे गुदि बाथौखौनो जों अनसायबोदों। दा बे अनसायबोनायनि उनाव गेजेरावबा मा साननानै सोर बबेखि थांदों, बिथांमोनाबो जाहोन थागोन। दा बै जाहोनफोरखौ बिथांमोनखौ जों बोरैहाय जोङो बिनिफ्राय बिथांमोनखौ जोङो बुजाय-आजाय खालामनो हागोन, बेफोरखौ नाजानांगोन। जोंहाथ' बाथौ गौथुम दोङो, मानो बुजायोब्ला मानियाबो मानिनाय जालाङो। आंहानो गोसोआव दङ, आंनि न'खराव आइ आफाया बोलि होयोमोन, फारौ हाथारनांगौमोन, दाउदै होयोमोन, गुबुन माबा माबि होजोबोमोन, बिसहरि दोङोमोन। बैफोरखौ होनायनि उनावबो नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिया, बाथौआरिया गौथुम जानानै खावलायनाय लोगो लोगो, मोजाङै बुंनाय लोगो लोगोनो दिनै बै बोलि प्रथाखौ गारनानैबो दिनै बिबार बावनायनि बे राहाखौ लानो हमदों, नङा होमब्ला? बेफोरो सोरखौबा धुमखि होनानै, सोरखौबा नासयनानै जायाखै। बिराद गावनि फिल'सफिखौ मोजाङै गोथारै बुंफोरनो हानायावसो बेफोर जाफुंदों।
बेखायनो जाय बर' फिसाफोरा गावनि साननाय मोन्थाय थाखागोन धोरोमाव बयहाबो इजिमाव बयहाबो मोन्थाय थाखागोन सोरबा बबेखौबा गोजोनदों ओंथिबो थायो बेफोरखौ जोङो सानलायनानै मोनसे जोंनिफ्राय माने अनेस्ट आपिल जानांगोन खावलायनाय फैनांगोन नों बर' नों बेखौनो जा खालामथारनांगोन होनना बुङोब्ला जेदिसो जायो बेखायनो जोंनिया दिस इज द राइट वे हाउ वी कैन कनभिन्स एन्ड जोंनि खोथाफोरखौ जों बोरैहाय बिसोरनो बुंनो हायो बेखौ जों नाजानांगोन आंथ' बिराद मोनसे हप दङ लासै खिन्थु सेन्टिमेन्टआ बेनि फारसे खारबोगासिनो दङ एसे दा सेन्सासनियाव बै प्रि सेन्सास खालामनानै रेजिस्ट्रेसन खालामनानै दिल्लीयाव हरनायनि बेलायाव एसे बैसो जानाय मानसिफ्राथ' बाराद्राय कम्पिउटाराव बा इलेक्ट्रनिक मिडिया एक्सपार्ट नङा जोंफोर बाराद्राय माबा बेफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरा इभेन द भलुन्टारि दे आर वर्किं राइट नाउ भलुन्टारि आवगायबोनांगोन गावनो आवगायबोनानै दे बेखौ खालामथारनो होननानै बुंनांगौ आरो बिदिनो मावनायावनो आं बर' बे सोदोबखौ फैनायावनो ट्राइबेल हिसाबै जों खालामनायाव जोङो बेखौ दोनफिननांगोन मोनसे खोथाया फैबादों दिनैनि सरकारनि दिनावबो मोनसे पलिसिया दंबावो वान नेसन वान रिलिजन बेबायदि दंबावो बेबायदि समावबो बर'खौनो जोंहा हबनो नासयनो हानाया रावबो गैथ'वा बाथौखौ नासयनो हाया खारन बाथौखौ अलरेडि स्टेट गभर्नमेन्टआनो मोनसे सानडे मोनसे डे हलिडे डिक्लार होबाय उइ फिल प्राउड गोदो बाथौखौथ' बेबायदि सानसे बन्द होआमोन दानियाथ' जों हलिडेबो मोनबाय इट इज आवर प्लास पइन्ट आरो बर' रावा दिनै 8 सिड्युलाव हाबबाय भारत संबिधान माने लेंगुवेज हिसाबै जों सिनायथि मोनबावबाय धोरोम हिसाबै मालाया मानिया बेलेग खोथा बाथौआरिया खिन्थु बन्द सानसे मोनबाय बेबो स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ गनायबाय बेफोरनो लासै गनायथि जाबोदों दिनैबो बोलि प्रथायाबो दंबावो बाथौ सोरबा रुपामनि थागोन बोलि प्रथानि बाथौ थागोन सोरबा माखासे दय मंगल सिं हाज'वारि पद्मश्री मंगल सिं हाज'वारिया माखासे माने बर' फिसाफोरनि बाथौआरि बे नामफोरखौ गायबावदों आंथ' दिनैसिम मिथिबावदों एसेबां दोङो दा होमब्ला बैफोरबो बे लानजायनि खोथाखौ माने एडजेक्टिभखौ बुङालासेनो बाथौजिम होननो हायोना बोलि बाथौआरियाबो बाथौआरि होनना बुङोब्ला सोरबा रुपामनियाबो जुदि बाथौआरि सानोब्ला बिथांमोनाबो निस्सय लिरगोन होननानै आंहा फोथायनाय दङ सतसेंगियाबो जुदि बाथौजिमखौ लिरोब्ला बिथांमोना जुदि संकरियाबो सोरबा बर' फिसा संकरि हाबदोंबाबो हाबनायालाय हाबनो हायो बिथांमोना राइट दोङो बिसोरबो जुदि लास्टआव बाथौआरिजिमखौ लिरोब्ला जोंहाथ' बांबोगासिनो दङ दा बिदिनो आं बेखायनो होनदों माने गुबुन धोरोमखौबो जोङो रेसपेक्ट खालामनो रोंनांगोन जेरै लर्ड बुद्ध बायदिया बुंदों लाभ बिगिस लाभ इज कनकर्ड बाय लाभ इज नट कनकर्ड बाय हेट्रेड मुगैनायजों जेबो जाया मालायखौ मुगैना आइ रेसपेक्ट माय रिलिजन एन्ड वी मास्ट हेभ टु रेसपेक्ट आदार्स रिलिजन बै फिल'सफिखौ जों लानांगोन होमब्ला जोंनि रिलिजनखौबो रेसपेक्ट खालामगोन आंहा गोसोआव दोङो दिनै आं खैराबारियाव थाङोब्ला लोमस्राव फंबायनियाव दा मन्थ्रि जाना दङ बिटिसिनि लोमस्रावनियाव थाङोब्ला बै हिरिम्बा बाथौ थानसालि बै एरियाखौ आं थांबाय हायो बेहाय आं बेयाव नुदों दिनै बे थानसालियाव गुबुन हारिनि सुबुंफोराबो दिनै खुलुमो दिनै लासै गुबुन हारिफ्राबो बाथौखौ खुलुमनो हमबाय बेथ' जोंनि थाखाय बिराद प्लास पइन्ट नङा होमबा आरो बेल' नङा बैयो बक्स मोनसे डनेसन बक्स दोङो मोनसे डनेसन बक्स दोङो बै बक्सआव आङो लोमस्रावखौ सोंदोंमोन ओइ नोंसिनि बे बक्सआव फैसाफोर हाबोनो हाबालाय होनना बुंदोंमोन आं बाथौनि नामाव है दादा सानसेयावनो अबा 20,000बो हाबो 30,000बो हाबो बेबायदि जादों जोंनि बर'आल' बेखौ होआखैना आंथ' गुबुनारिखौबो एकदम सारि मेख्ला गानग्रा बर' गुबुनारिफोरखौ फैनानै बेखौ बे हाबनायखौ आं नुदों बेबायदिनो जोंहा लासै बे जोङो फोथायनायखौ लानांगोन नाथाय आं खावलायो बयखौबो जों मुगैनाङा रावखौबो मुगैनाङा गासै सासे फैगासिनो दं गुबुन धोरोमनि मानसियाबो लासै बाथौ धोरोमा बाथौ मोनबा गोथौ गुबुनारि सासेखौ दाख्लै आं जेब्ला बुंदोंमोन ओइ पन्चतन्त्र गोदो जिथु पन्चतन्त्र फैसा এই বটা এই ভাইও কথা যে মাটিবাৰী কথা এইটোকে কৈ আছোঁ আমি বাথৌ পঞ্চতত্ত্ব বাছ মানে বেলেগ বস্তু নহয় 5টা তত্ত্বই আপোনালোকে যিটো মানে আমিও সেইটো কৰি আছোঁ बेखायनो आं बाथौआरिफोरखौ
माहि आखलजों गुरैयै बयखौबो नैबे समाव खावलायगोन होननानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।